우대코 부리빵 못당당 깡깡 맨다이로 크라 틱 세상으로 콧맨바이디 아래 앙에 누워본 감사나 푸딩로스 맨나 배알능 사나고 비들코 망대바이 비니카이는 우대코 깡깡 맨다이로 크라 이제부 농아디 농아우 탕나니 아람시 키반 자바이 우디 그레쟁만 나이바이시 응 비디는 카레낭 시간들어 아라시아그 앙으다 농아우 탕니세 음파이 농아우 탕나니 아람시 키히니세 음파이 키캉나니 우나우 음파이 아르 루두밀라하노 피타사바우는 탕근앙은 사벤 타근앙은 사벤 타근 발라 마그니 나마오 이시방하고 이시방은 사바이 타보 히네이 잡아보지 뭐 칭손 거야 누아오는 파이카나 동 너희 동 아람시 시바이 타 키바이 타 자바이 타 사바이 타 농아은 봐 아보 농 말고 토로 아라시아가이 노는 파이카나동 노는 데이동 자 아르키 니은다 앙코 비다이헤드 능스르 탕스양은 시네븐 카랑만 카랭앙은 노 탕나는 다이레키 카미시양은 아보 승하는 마트 피타공세하스이 이루 농아방을 타일라브니 낭토라 다비바리 자토라 타이니 농아 타이시브낭 토라 앙을 키그니 라기앙을 키나 피나네 능사누사 피바오겐 넨바보 피반자발 넨바 비다양을 네 아보 네 당드 아보 아유 키아는 고타 시간을 놓고라 키아 기부카치 영문 비탈바이 남나 흔히로 아카이성이세 만시아는 마바 아탕 파크리사이스 빵! 가리아부 만시아는 비시바 아탕 파크리 홈카 아래 도시는 무장부자이 도시는 라가부스는 단내는 그말 빠마이 비벼 붕근 비에 바싸 미디스 만시아니 예 미디스 흠바 오 아래 무프르정보 오르사등문 비에 기본 오르사등문 비에 나스 한바이 야 미슈 능설디 폰 하나 났네 미슈 미니 남았어 라파티야 응 가이디아그 앙스바사등지크 라우뿌바사는 다크문 마라드라이 통갈리카인 토 오르사등문 그나비에 무프르정아 능스르 마트 소가व थांनोलै लिस्टि बारो खाजोल बायनो थांला नामा थांगोन थांनोबालाय थांदो ओंखारहैदो सिल्लु गायदे दिदि ओंखारहैनोसै जोंहा दख'ना गानहैनोसै औ मुसुम बेहेन Allah tiri takio moi pita futballaga hoyche rohor hinjau 타려나니 안기는 피타 사우는 그냥 자랭 기시몬코 이토레 타이 쇼나랑 가르니 하진 그 누나니 제브비 베도나 사나이 수나이 그 이로콤 시는 카이 말라 한바우 글라이 쇼나랑 가르니야 팅어 나 비유 어리는 나 톡스딘 집라등라이 가만히 마우는 바나니 로호라 솜솜 손대 혹시 자라이랑으리 로호라 아글리 액신자와 앙느 고토 그타오 피타 사우나 허예문 베샤시는 아르 사우나시 허난거 투이끼라 자바이 그날이 샤우할라브 앙느 자바이디 젠체네 샤우항주바이 앙코 피타 사우등 흠나니 문치바 가미니 만치브라 호미니근 비여 어서나 사우항바이나
सावखांबाय दे बादुलि साला जाफैदो आंनि सायाव सावखांबायना सना सावखांजोब्बाय सना जाफैदो एकबारसो सना बा सना एसेबां मोजाङै सावनो रोंगौ नोङो फिथाखौ रोंगौ थर' सना दे जादो बोरैबा जाखो र' जानोसै र' होमबा मोजां जादोंना सना हा थोद सिबिंखौलाय मानो एसेबां खम होदों माथो सिबिङानो नाङाखै गोथावानो जाथाराखै सिबिं नाङाखै आंलाय माथो बुरजायानो होदोंमोन मानो नाङा जानो नोंनि थाखायलाय मा गासैबो बांद्रायानो जाखायो दे खमानो जाया एफा साला सिबिं आरो मेथाइ गुरुखौनो जि खम बायना लाबोखादों इसोर थोस्लाबासै खोना बेनिखायनो खम होनांगौ जाबाय बिदि नङालै सना दंबावोथ' मेथाइ गुरु आरो सिबिङा होमबालाय दङबालाय मानोथ' एसेबां खम होदों हा गोदै सोदै जायाखै दै ब्रु बाला सना अबावबा थोनाय नङा होननानै बुरजा होआसै आङो एफा साला बाल हिनजाव हौवाखौ बाख्नायनो गारै माबा रायनासो गालांबायलै एसेबां मोजाङै फिथा सावलायना होदों हौवाया नायनाय बोरै खालायो रख्रा सोरनि हौवाया बिदि फिथा सावलायनानै होयो हा रावनिबो हौवाया बिदि फिथा सावना होआ मोनथिबाय आंनि न'सिम थांनो हाला खोनालै अबावबा खिना दोननोसै खोनालै आङो बेफोरावनो अबाव खिनाया मोजां जागोन अबाव खिबा मानसिफोरा नुनाय नङा हालालै आङो बालि आखाइजों मुथिना लानायखायसो खिया गनो हायाखै इसोर आं दा अबाव खिनाया मोजां जागोन अबाव खिनो दा बे जाबोरावनो खिना दोननोसै आङो बालनि जि जायो जाथोंसै आरो दासो स्रां मोनबायदि जाबाय दै खिखांबाय दा खिथुखौसो अबाव सुनो दैबो गैया माथो माखौबासो दैसै नांलायगौ दे हाग्राफोरजों हाथर साफ्राफोरजों हुगारबानो खथ'ब मोजाङै थांखायो आरो जुद्रुबानो खथ'ब मोजाङै थांखायो आं जुद्रुनि र' जाबायदि जुद्रुखांबाय मोजाङै दानियाबा लुदुइ लानियाव फिथा जानो थांलायनोसै शनिबार महाराज आंखौ निमाहा हो आं एबारनिफ्राय जाला आदाय मोनबायसो थांनांसिगोन मोजां जादों दे गोथाव जादों फिथाया सोरखौ सावनाय रखम मोनदों नोङो आंसो सावदों एन्थाब फिथाखौ बा नोंसो सावनाय रोंगौआनो माथो सिगांसो न'आव थाबा रोङामोन दा नोंसानियाव थानायनिफ्राय गासैखौबो रोंजोब्बाय आङो नंगौ ओमफ्राय फिसा अनजालु नों मा गाबोननो थांनांसिगोन नामा खामानि मावनो ओं मादै गाबोननो थांनो सानदों र' गाबोन थाङाबा जाया आरो गाबोननो थांगोन आरो मागो बायनायालागै थाथारदो आरो साननैसो थाबागौमोन आङो दादि लोगोफोरा गाबोननो थांगोननो ओमफ्राय गाबोननो थांना मालाथो फैफिनगोन नोङो न'आव आयु जाम्बे खामानि मावनो होनथाखै बियो आरो फैनायखौसो होननानै लाबायलै
दा खिन्थाथ'नो हायार' लाइमोन थांनानै लाग्रोनोसै बेनि उनावसो मोनथिसिगोन आरो नानियालाय अबाव थांखो सा लोङा नामा बिलाय मानोथो फैयाखै जोंफोरजों लोंफानो जानोहाय फिसा सनाथि सा लोंफैनाया मा जाखो फैदो र' मादै नै थांगासिनो र' आं मोनथिगौ लाइमोन नोङो आं थांगोनखाय बेसेबा दुखु मोनगासिनो आंबो दुखु मोनगासिनो लाइमोन नोंखौदि गारना थांनांगोन थाङाबाबो जाया